दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। समायना मिथिंगाजों बुंफबनाय दावबायथिलि चिरांनि खालामाथिखौ बेखेवबाय। चिरां जिल्लानि खैला मैला ओनसोलनि भारत भुटान सिमायाव थानाय समायना मिथिंगाजों बुंफबनाय खालामाथियाव गोसो गुदुं दावबायारि एबा मिथिंगा मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय खालामाथि दावबायथिलिखौ मैया बेखेवना होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दासआ। दावबायथिलि बेखेवनाय हाबाफारियाव मिरु इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारि, लोगोसे आमटेका हाग्रा रेन्जनि रेन्जार, खैला मैला थानानि बिबानगिरि, खालामाथि दावबायथिलि आफाद आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोरा बाहागो लायो। दिनै बे जेनाखि खालामाथि इक' टुरिजिम स्पट बा हा गोसोम जिहेथु होनो, बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय 13 दिसेम्बर 22 मायथाइ। दा दिनैनिफ्राय बे बिटिआर ओनसोल बा आसामनि बा भारतनि जिखुनु जायगानिफ्राय दावबायारिफ्रा बाहाय फैनानै नायफैनो हासिगोन। जिहेथु थांनाय बाराव कभिड-19नि थाखाय जोङो बारा बेबादि सम बा बेबादि सुजुगखौ मोननाय जायाखैमोन। बा देग्लाय जोङो बे एसेबाबो नायनायनि थाखाय सुजुग सुबिदाखौ बांसिन मोनगोन। जिहेथु बाहाय नुनो मोनदों, नोंथांमोना नुखाबाय जे बाहाय हा गोसोम दङ, हाजो आगर दङ, हाजो गोसोम दङ, गासिबो नोंथांमोना नुनो मोनबाय। बे जोंनि बुंनायनि बाथ्रा नङा। बाहाय दै दङ, स्राय स्राय दै दङ आरो हाजोआ बाहाय दङ, ओरै भुटान हाजो दङ। दा जोङो बेखौनो बुंगोन जे बाहाय दावबायारिफ्रा जाय फैगोन, बिथांमोना माखासे नियम निथिखौ मानिनानै, जिहेथु बियो वाइल्ड लाइफनि, बाहाय अर सुनाय बा फेग्रा मुवा जानाय बा बेबादि निसा बुस्थुफ्रा बाहाय निषेध दङ, बेफोरखौ बाहायनो मोननाय नङा। जायहा फरियालफोर लानानै फैनो दिनै गोसो दङ जे पिकनिक जाहैनो होननानै सोरबा सोरबा साननानै दङ, पिकनिक जानायनिफ्राय साबसिन बे जायगाखौ जुदि बेरायनानै नायफैयोबा बेनिफ्राय साबसिन गोजोनगोन खोमा होननानै जोङो सानो आरोखि। मानो होनोबा इसोरनि बे दानाय मोनसे हाजो आगर बा बे मोनसे इसोरनि सृष्टि, जे बुस्थुखौ दिनै बाहाय फैनानै नुनो मोनगोन। हयथ' सोरबा मबाइलाव नुदों, हाजो बहुद नुनो हागौ, बहुद दै, दैमा दैसा नुनो हागौ, नाथाय बेबादि गावनि मेगनजों बे दिनै जिबादि खालामाथिनि जि स्पट बा बे हा गोसोमखौ जाय नुलांगोन, बिथांमोना निस्सय गोसोआव सानगोन जे आरोबाव खनसे फैफिनबावनो नामा। मानोना बिनिफ्राय जोङो आराम्भनिफ्राय, स्टार्टिंनिफ्राय ओंखारलाङोबानो जोङो फट' खेबै खेबै थांनाय जायो। थाङै थाङै जेब्ला जायगायाव भिउ पइन्ट मोनहैनाय लोगो लोगो जोंना मबाइलाबो बेटारि जोबहैयो, मेम'रियाबो फुल जाहैयो। लास्टआव आफसुस जानानै नेक्स्टआव आरोबाव फैफिननांगौ गोनां जायो। बेखौ जोङो बहुदबार नुनो मोन्दों। थांनाय माबायाव जोङो 27-28 दिन बिदि सम मोन्दोंमोन। बाहाय सोरबा सोरबाफोर पार्टिया 3 गाहाम फैदों। मानो होनोबा माने थांनोनो गोसो जाया। बाहाय हाबनाय लोगो लोगो मा मुहुनिया हाबफायो बाहाय बुंनो हाया मानसिना। माने बिनिफ्राय होखारनानै लासै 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 लेंबोनांगौसो जाहैयो। दा बेबादि अबस्था आरोखि। दा बयखौबो जोङो बरायबाय। दिनैनिफ्राय जोंनि बे खालामाथि टुरिस्ट स्पटआ बेखेवनाय जाबाय। बाहाय दावबायारिफ्रा फैनो हासिगोन। फैनानै नियम माबुथिखौ मानिनाय, जिखिनि नियम दङ माबानि फरेस्टनि गाइडलाइन हिसाबै बा मानासनि गाइडलाइन हिसाबै, बेफोरखौ मानिनानै बेहाय इन्जय खालामफैनो हागोन। गोजोन्थों। फैनायनि लामाया जाहैबाय राजा लामानिफ्राय साफागुरिनिफ्राय सिदा साहा फैगोन। साहा फैयोबा भबानिपुर मोनगोन। भबानिपुर मोनोबा सानजाथिं थांनो नांला, सिदा फैनानै खैला मैला मोनगोन। खैला मैला मोनोबा खैला मैलानि सानजान लामाजों एसएसबि केम्प सिदा फैगोन लावख्रिगुरि। लावख्रिगुरि एसएसबि केम्प मोननाय लोगो लोगो बाहाय जोंनि मानसिफोरखौ आरो जोंनि मावखुलि मोनगोन टुरिस्ट गाइड एस'सियेसननि, बिथांमोना बे माबाखौ लामाखौ दिन्थिफैगोन। टाइमा बेसेबां बेसेबां? टाइमा जाहैबाय जोंनि बे बेखेवनाय हाबनाय टाइमा 7था 7 रिंगा फुंनि आरो 2थासिम हाबनो हागोन 2 बाजिसिम बेलासिनि। खिन्थु बिनिफ्राय 4थानि आगोलनो ओंखारलांनांगोन, गेटसिमाव 4थायाव मोनहैगोन। आरो मोनसे बाथ्रा बेखौ जों खोन्थानो लुबैदों जे जिहेथु 25 थारिख माबायाव डिसेम्बराव जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान हिसाबै जोंनि कमिटिया बे सानखौ जिसुनो जि सम होनाय हिसाबै ओइ दिनखौ जोङो बन्द' दोनगोन होननानै फोसावनाय जाबाय सिगांनो। मा मा नुनायनि खाबु दं बेयाव फैयोबा जिब जुनारफ्रा? बाहाय दा जिब जुनार नुनायनि खाबुआ जाहैबाय किसुमान खाफालनि खोथा जागोन आरोखि। बाहाय मोनायाव मैदेर फैयो, फुङावबो नुनो मोनो, नाथाय सोरनि भाग्यआव मा दं जों बुंनो हाया। मैदेर दङ, मै दङ, दाउराइ दङ, बाहाय नुनो मोनगोन। आरो मोसौ मै दङ। दा बाहाय जोङो एसे आगोल नुबोबाय, माने मैया जोङो खामानि मावनो फैनाय समाव बाहाय आगोन गैयामोन, दा मोजाङै आगोनबो दङ, बाहाय बुरनानै आराम उन्दुनानै थांनाय दङ मैदेरनि। बेबादि आरोखि गावबा गाव खाफालनि सायाव जागोन मै मैदेर नुनाया। खिन्थु बुस्थुआ दङ, जिब जुनारा दङ, जथेस्थ' दङ। दा मानसि फैनायनि आगमन मोननाय लोगो लोगो मानसिनि एसे आवाज शब्दफोर मोननाय लोगो लोगो बिसोरो साइड जानानै थायो आरो बेनो। माबानि बे खालामाथिनि इनचार्ज आंनि स्टाफफोर दं। दिनै खालामाथिया अपेन जाबाय, बाहाय खालामाथिनि याव फैनो हासिगोन मानसिफ्रा। दा खोथाया जाहैबाय खालामाथियाव मानो फैयो होनबा खालामाथियाव माने हा गोसोम दं, हा गोसोम ओरैनो खालामाथि खालामाथि होननायावनो खालामाथिखौ होननाय जाबाय, खिन्थु हा गोसोमनि थाखायसो हा गोसोमखौसो बाहाय नायनो फैयो। बेयो आमटेका रेन्जनि आन्दाराव, आमटेका रेन्जनि आन्दाराव माने बाहाय जोंनाव मानास टाइगार प्रजेक्टनि आन्दारावनो बेबो माबा मोनसे बाहाग माबा खालामाथिया। बे आमटेकायाव मानास टाइगार प्रजेक्टनिफ्राय 43 स्कुवेर किल'मिटार दङ। बेनि आन्दारावनो बेनि सिङावनो बे खालामाथि होननाय जायगाया दं। खालामाथिल' नङा, बाहाय आगर रोजा हाजो होननाय मोनसे दङमोन, दाबो दं एसे एनैया ओरैहाय। खिन्थु दा खोथाया जाहैबाय दैबानानि थाखाय हेभि इर'सन जानायनि थाखाय बे जोबलांगासिनो दं। मथा मथि नै दाबो खालामाथिनि जि माबा हा गोसोम बेबो खमायलांगासिनो दं, पाहार एरियाया, हाजो एरियाया। दा बिदिनो बाहाय जा बिराद जिब जन्थु थायो, जेनेबा जोंनि थाखाय बाफार माबानि थाखायथ' मानास टाइगार प्रजेक्टनि थाखायथ' बे बाफार जन होनदों बिसोरो, जोंनि थाखाय खिन्थु कर एरिया। खारन बाहाय मैदेर थायो, बेनिफ्राय दावराइ थायो, मै थायो, बेनिफ्राय हा जों माबा मोसानिबो आगोन मोनो, थिग बिदिनो आरोखि। बिसोरो जेब्ला बाहाय डिस्टार्ब मोनो बा जोंनि गारि मथर बारा फैयोब्ला साउन्ड जाफैयोब्ला, बेखायनो जोङो मथा मथि खालामाथियाव संना जानाय मिन्स पिकनिक जानाय, बे अर सुनायखौ माना खालामो, बेनिफ्राय बे जौ लोंनायखौ माना खालामो। बेनिफ्राय मोनसे जाहैबाय साउन्ड, एकदम साउन्ड बाहाय जानो मोना। फैनानै नायना थां, अनलि सिनारिनि थाखायल' जों बाहाय खालामाथिखौ हगारनाय जादों आरोखि। खिन्थु जुदा जेबो बाहाय जेबो जाया, पिकनिकबो जाया, जेबो जाया, फैनानै सिनारि नायना थांनायल'। सिनारिखौ जा नुदों बेनोसै। जोङो खोनानो मोन्दों बोथोरजों लोगोसे माखासे नुथायफ्राबो सोलायो होननानै। येस, बेबो नंगौ। बाहाय बोथोरजों सोलायो माने बाहाय खोथाया जाहैबाय एरियायानो बे बिदिनो, आरो अन्थाइयाथ' सोलायखायोआनो मोनसेनिफ्राय मोनसे माबायो, थारमाने एसे एसे जाहैबा गोथां अन्थाइबो होननाय दं। गोथां अन्थाइफ्राबो किसुमान देरोनो फिसानिफ्राय, खिन्थु जों अबजार्भ खालामनो हाया देरनायखौ, माने बहुद बोसोर लायो, अबजार्भ खालामनो हाया। आरो बे जायगाया दुन एरिया, बारा फैनानै बाहाय गिदिङो। दा जेनेबा देरादुन दङ, मुसौरि दङ, थिग बिदिनो बाहाय फैनानै गिदिंफैयो। आरो बाहाय जोंना एरियाया बहुद खम खालामाथियाव। जों इण्डिया इण्डिया होनोना, गासिबो इण्डियायाव गोलैजोबा आसलथे। बे आं जेराव गसंना दं बेखिनियाल' इण्डिया, ओरैनिफ्राय खिन्थु सोरहाबा थाङोबा गासैबो भुटान जोबसै। जोंनि मानसियाथ' बेखौ बुजिया, गासैबो भुटानावनो हाबहैजोबो फ्राय। बे जादों खोथाया। ओमफ्राय माबाफोर सोंनांगौ दङ? टाइमा? जों बे टाइमाव बेखौ 8थानिफ्राय बिसोरखौ हाबनो होदों, मथा मथि 9थासिमाव बाहाय सहैगोन बिसोरो। भिजिटर्सफ्रा फैथों, फैनानै नायथों, खिन्थु जों 3थानिफ्राय बिसोरखौ बेनिफ्राय खालामाथिनिफ्राय ओंखारलांनायखौ लुबैयो। आरो 5थानि गेजेराव गासिबो ओंखारजोबनांगौ, बास 5थानिफ्राय जोंनो आउट खालामगोन आरोखि थाङाब्ला। बे हा गोसोमाव मैदेरा जानो फैयो? मै हा गोसोमखौ मैदेर जानो फैयो, मैदेर जानो फैनायजों लोगोसे मोसौबो फैफायो। बिसोरनि मेडिसिन नामा बेखौथ' जों बुजिला, खिन्थु बिसोरो फुङाव बा मोनाबिलियाव फैखायो आरोखि। मैदेरा फैखागोन बाहाय मोनाबिलियाव फुङाव, थिग बिदि फैनानै बाहायनो जायो। ओमफ्राय बेजोंनो माबा फैफायो, मा होनो बे मोसौफोर फैफायो, मैफोर फैफायो। गोबाब बिनि माबाया गोबाब माने खालामाथि जाहैबा हा गोसोम, बेनि स्वादा गोबाब जाहैबाय, बेखौनो जाना फैदों। निस्सय मेडिसिन जागोन बिसोरनि। जिब जुनार नुनायनि माबाफोर चान्स दङ सार? सान्सआथ' नै दा साउन्डबोथ' जाया, साउन्डनि थाखायनो फैया। जोंनावबोथ' ओरैनो मैदेरफोर नुयो, मैदेर मैया माबायाथ' कमन, दावरायाथ' कमन, दावरायखौ फ्राय नुयो। नै दा लामायावनो ओंखारगोन दावराया, दावरायखौ कमन नुयो। বগামাটি যদি আছে, কলামাটিও আছে। বগামাটি যেনেদৰে টুৰিজম হাব হিচাপে যেনেধৰণে এটা প্ৰচাৰ পাইছে বা মানুহৰ সমাগম হৈছে, সেই হিচাপে কিন্তু কলামাটিটো বহুত পিছ পৰি আছে। পৰ্যটক বিভাগৰ আপুনি EM হিচাপে এই কলামাটিটোকো বগামাটিৰ দৰে এটা টুৰিজম হাব হিচাপে কৰিবলৈ কি ধৰণৰ পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিব? পোনপ্ৰথমে আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আজি কলামাটি ইক' টুৰিজিম ছ'চাইটিৰ সৌজন্যত এইটো উদ্বোধন হ'ল, শুভ উদ্বোধন কৰিলোঁ। মই ভাবি আপোনালোকে বগামাটিটো কলামাটি বিষয় বনাব বিচাৰি আছে, মই ভাবিছোঁ কলামাটিটো বগামাটি বনাম। কাৰণ টুৰিষ্ট প্লেচ বুলি ক'লে পিকনিক বস্তুটো এটা বেলেগ হয়, টুৰিষ্ট স্পট এটা বেলেগ হয়। পিকনিক স্পেচ বুলি কোৱাৰ লগে লগে মানুহখিনি তাতে জুই জ্বলাই খানা দানা খায়, লাউড মিউজিক বজায়, প্লাষ্টিক প্লেট, প্লাষ্টিক গ্লাছ এইবোৰ ইউজ কৰে, মদ্যপান কৰে, বটলবোৰ ভাঙি যায়, যিটো আমাৰ কাৰণে, আমাৰ এনভাইৰনমেণ্টৰ কাৰণে, জীৱ জন্তুৰ কাৰণে সেইটো হানিকাৰক হয়। তো মই বিচাৰোঁ যে কলামাটি যিটো মডেল আপোনালোকে চলাই আছে, বিনা বাইদেউ এইমাত্ৰ ক'লে যে আপোনালোকে ইয়াতে প্লাষ্টিক এলাউ নহয়, লাউড মিউজিক এলাউ নহয়, ইয়াতে জুই জ্বলোৱাটো এলাউ নহয়। মানুহে এনজয় কৰক, কিন্তু এনভাইৰনমেণ্টটো আমি নষ্ট কৰিব নালাগে। তো বগামাটি আজি এটা এনেকুৱা পৰ্যায়লৈকে গৈছে, আনকণ্ট্ৰল হৈ গৈছে। 50,000 1 লাখ মানুহ শনিবাৰ দেওবাৰে জমা হয়। সেইখিনি মানুহ যিখিনি লেতেৰা কৰি থৈ যায়, সেই লেতেৰাখিনি চাফা কৰোঁতে আমাৰ মানুহসকলৰ বহুত কষ্ট হয়। তাৰোপৰি সেই নদীৰ পানীটো বহুত মানুহৰ খেতি পথাৰত ব্যৱহাৰ কৰা হয়, ঢঙৰ জৰিয়তে যায়, তাতে প্লাষ্টিক গৈ খেতি পথাৰত উঠেগৈ, তেনেকুৱা ধৰণৰ অসুবিধাৰ সন্মুখীন আমি হওঁ। আৰু কলামাটিটো যিহেতু আপোনাৰ একদম ইনচাইড ফৰেষ্ট, ইনচাইড ফৰেষ্টত আমি লিমিটেড মানুহে এলাউ কৰিব পাৰোঁ আৰু আমি তেনেকুৱা লাউড মিউজিক বা বেলেগ নিচাদ্ৰব্যখিনি যাতে ইউজ নহয়, তাৰ কাৰণে আজি SSB ইয়াতে আছে, ৰেঞ্জ অফিচৰ মানুহখিনি আছে, তেওঁলোকে এইটো প্ৰটেকশ্যন দি আছে। আমি বিচাৰোঁ হাই কোৱালিটি কাষ্টমাৰ আহক, হাই কোৱালিটি টুৰিষ্টবোৰ আহক। এই কোনোবা ল'ৰা বাইকত বহি কিনে পকেটত এটা মদৰ বটল, অলপ চানাৰ পেকেট লৈ আহিলে, আহি কিনে তাতে খাই সেইটো ভাঙি থৈ গ'ল, সেনেকুৱা ধৰণৰ টুৰিষ্ট আমাক নালাগে। আজি বিদেশৰ পৰা, বাহিৰৰ পৰা, আমাৰ বিভিন্ন ৰাজ্যৰ পৰা তেওঁলোকেও সেনেকুৱা নেচাৰেল জেগাবোৰ বিচাৰে য'ত শান্তিৰে তেওঁলোকে বহিব পাৰে। তেনেকুৱা ধৰণৰ টুৰিষ্টবোৰক আমি একচুৱেলি আনিব লাগে আৰু তেওঁলোককে আমি উৎসাহ দিব লাগে। আৰু আমাৰ লোকেল টুৰিষ্ট ল'ৰাসকলেও, আমাৰ লোকেল মানুহসকলেও যাতে গৈ কিনে এটা শান্তিৰ পৰিৱেশ পায়। আজি পৰিয়াল, হাজবেণ্ড ৱাইফ, ল'ৰা ছোৱালী লৈ যাতে বহি কিনে তাতে আৰামছে এনজয় কৰিব পাৰে, তেনেকুৱা এটা পৰিৱেশটো আমি বিচাৰোঁ। আৰু ইতিমধ্যে আপোনালোকৰ ইয়াতে এটা টুৰিষ্ট গেষ্ট হাউচ আছিলেই। টুৰিষ্ট গেষ্ট হাউচটো আমাৰ ইউজ নোহোৱাৰ কাৰণে, বহু বছৰ তেনেকুৱাকৈ ইউজ হোৱা নাই, তাৰ কাৰণে ডিপ্লিটেড কণ্ডিশ্যনত আছে। আমি এবাৰ সেই টুৰিষ্ট গেষ্ট হাউচটো ৰিন'ভেশ্যন কৰি কেনে যাতে টুৰিষ্ট আহিলে এদিন দুদিন ইয়াতে থাকে, তেতিয়াহে আমাৰ প্ৰফিট হয়। এতিয়া কোনোবা পিকনিক খাব আহিলে, খাইছে, আহি খাই কিনে ঘূৰি গ'ল, তেতিয়া আমাৰ একো ৰেভিনিউ কালেকশ্যন নহয়। যদি মানুহ আহি কিনে এদিন এৰাতি দুৰাতি থাকে, তেতিয়াহে আমি ৰেভিনিউ পাওঁ, সেইটোক আমি টুৰিষ্ট বুলি কওঁ। তো মই আশাবাদী এই আমাৰ এছ'চিয়েশ্যনৰ যিসকল আছে, তেওঁলোকে এই লোকেল মানুহেই হয়, এই এৰিয়াৰে হয়, তেওঁলোকেও বিচাৰে যে আমি ইয়াৰে পৰিৱেশটোও ঠিক থাকক, আমাৰ টুৰিষ্টো আহক। তো দুটা বেলেঞ্চ কৰি কিনে যাতে আমি চলিব পাৰোঁ, সেইটো আমি আশা কৰোঁ, তেওঁলোকৰ পৰা আমি এইটো কামনা কৰোঁ।